गाफ्रावदो हेल' लोगोफोर नै जोंहा दिनैहाय फाथोखौ बिदि खानानै भाजा एवनो नागिरदों आरोना सोर सोरनि जायगायाव बेबायदि जायो लोगोफोर खोन्थाहरनाय कमेन्टआव नै जोंहा दिनै फाथोखौ बिदि खानानै एवनानै जागोन आरोना लोगोफोर सिगांहायबो बिदि जायोमोन ओमफ्राय देग्लाय एबार फार्स्ट जादों आरोना लोगोफोर नै आं दायो एवबाय लोगोफोर नायलांबाय थादो ओंखाम संदों आङो ओंखाम संदों आङो ओंखाम जायो होननाय दे होननाय नै खारै होनोसै दायो थावजों एवनानै लाबाय माबाया नै खारै होनोसै बाराव खारै होबा माबा गेवजोबनोसै नामाथाय दाथ' गेवाखै खानाया ओंखामा जामखाबाय ओरैहाय खारै एसे होनानै होनोसै मामि दहायनि सबाय बिमा फाजाबो दङ ओमफ्राय जिंखा आलु फुंनि ओमफ्राय आइया बायहेरायाव जोगोनार एवदों जोगोनाराव सबाय जाबाय जोगोनार सवाबिन लाङाराव नोरसिं आयौ खाना बोराय मोदोमबाय सिगाङाव एवनांगौमोन ना हाबाया राङालाव एवदों आरो होबाय ओमफ्राय दै एसे होबाय गेब्लेयाखै आरो गेब्लेजानो गिलाससे जानोसै फिसा होनानै माबागासिनो आं बारा गेब्लेयाखै लोगोफोर नै गेब्लेयाखै आरोना मोनसेबो थख' थख'यैनो थादों नै जाखांबाय उन्दुनोसै मामियाबो उन्दुवाखै दासो उन्दुनो लेंगासिनो गासिबो जाखांजोब्बाय उन्दुनोसै उन्दुवाखैना बेयो उन्दुनोसै दु होनो मामिया दु होनो होनगासिनो दु होनसै बाय बाय होनबा बाय बाय होनगोन बुंसै दासो उन्दुनो ओंखारदों बियो र' मा र' दुनोसै नालाय ओमफ्राय लोगोफोर दसे जाखांनानैबो दसे थाबाय मामियाबो उन्दुखांबाय सिखारबायानो मामियाबो दायो आङो फुजा होनानै दुगैखांबायबो लोगोफोर दिनै फुजा होनांगौ सुनिबार नालाय आं दायो फुजा होनोबो दुगैखांबाय लोगोफोर आं दायो फुजाखौ होनानै लाग्रोहैनोसै आरोना जा बाथौ खुलुमनोनो दे खुलुमदो बा मोजां खुलुम दे हान्थु खरायना खुलुम हान्थु खराय दे खुलुमदो दे जै होनदो दे फैदो जाबाय मा फैदो मा जाबाय फैदो जै होनबावसै देलाय होनबावलाय फैदो जाबाय फै ना मा नांगौ नों ओंखाम जानोसै खेख्लाबनाङा गारिखौनो दाखोन नुबाथाय खेख्लाबखाबाय आरो बे नायनानै थानो हाया खोमा टाटा होनो बाबाखौ टाटा होनहरनाय बाय बाय थांबाय बाबाया थांबाय बे स्कुलाव थांदों बाबानो थांफा नागिरदों थांफानो बाबाजों र' आं फांखा बन्द खालामनि बाबानो बाय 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 बाबा बाय बाय होनहर दे गावनि गारिखौ जि खिथागासिनो मालाय अबे आइदिनाया उल्थासो जाबायथ' ओरैसो नाय बिथिंसो एलाय नै खान्थै दै ओंखारलायबाय आइदि होननायखौ बिब'नो खोन्थाहैनो मालाय बिब'नो खोन्थाहैथां आबौ आथा आइदि होनदों थां खिथाहैथां आथानोलाय आथानो मा खिथादो मायो खोन्थादो दे मायो खोन्थाबो रोंला गावनि गारायखौनो खिथागासिनो उल्थासो खिथादों जाम्बिया उल्थादों खेख्लाबनांला
दानि गावनि गारिगा दाखोन गोनांखौनो खेख्लाबना लाबाय दा बयनोबो खिथागासिनो फुगारनायाव हनै बयनोबो खिथादों आथा खेख्लाबनानै लाबाय थायो गारि दाखोन नुबानो खिन्थानो होननानै फैलायबावो मालाय आथा इदि होननानै बेयाव लिर ABCD लिर बेयाव ABCD लिर दे मोजां फराय लेखाया उसुमिजों आलुजों भाजा एवनानै जानोसै उसुमि एसे आलु एसे होनानै एवनोसै बाबाजों थां हागोरसै आंहा सिखा हाना लाग्रानि र' ओमफ्राय एवबाय आलु बाबु मा बैयाव माइनाव दङ बेखौनो बाबु होनलागासिनो दङ बाबु मा माइनाव नुदों माइनाव बैयाव बेखौनो बाबु नायनो लेंबाय थायो लाइटजों सिनाया माइनाव दङ बै लाइटआव नों उन्दुनो ओंखाराखै दोनसै बाबु मा ओमफ्राय लोगोफोर जोंहा देग्लाय माइ गायगोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय नैबे खोथिया फोगोन आरोना बेखायनो आलिखौ फार्स्ट दानहैग्रोबाय आरोना नै आइमोनहा बेखौ दानहैदों आरोना ओमफ्राय भिडिअखौ आइमोनहानो खालामदों आरोना ओमफ्राय आं आइनि मबाइलनिफ्राय सोनानै लाबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर नङा आलि दानदों जोंनि हिन्जावफोरा मा स्रां जाथाराखैले ब्राइटनेस बानायनो रोंलां ओइ जायाखै फाय खोमसि जाजोबदो सोमखोर मेथेंगा खोथिया फोनो फैनो नागिरदों आलि जावदों दे नै आब'नि मोनफैसिगोन मायबा खारलाय लांबाय सोर गाखोहरदो थां खदाल बानाय सासे थांबाय सासे थांबावनोसै जा बिनानावनि फिसालायो बेखौ दानबाय आलिया दब्लायथाम दानबाय मेल्ला सासेबाव थ' सेख्ला